टिं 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 थै केला माथो जाबाय थानो तालागै खेंनो हाया हलाय तालागै खेंनो हायाखै साबि तालागै खेंनो हाया नों जाम्बा माबायदि मानसि नोंलाय हायालै नोङो साथ्थुम आइदिया दंमोन ना गोरान बिदै दै मिथिबाय नै माबा साबिगोन नै बेजों खेंना नायलाय पिनजों मोजांनो गेंगोनदां एबाराव दाइफोरजों खेंनो हायोबा थांलाय गेंमारगोन ना है जेरेगा हाया नोङो हाया हागोन दे हागोन हामारगोन ओइ जालालै नोंजों ओरैबायसां दामि लानाय एकदम बिराद दाम लानाय मिथिबाय बेसेबां लादों मिथिगौ नोङो बेसेबां दाम लानाय मिथिबाय बेसेबां गल गल मोननायखौ मिथिबाय आंल'सो मोनदों मिथिबाय नोंफोर है बेसेबां लानाय मा सैमा होनदों आंखौ नोङो बेसेबां लानाय संदों आं सैमा नोंनि महरखौ माब्ला नायफेरबाय आयनायाव मोजांनो सैमा हारावग्रा महर होद साला जिराय उफ मासि गरम ना एकदम गरमथार साबियाबो एकदम जाथारलै आंना एकदम बिना सोना लानांसिगोनसो आं बेखौ एकदम बेलेगाव बायबा दाय खरबो लानो हागौ मिथिबाय ना सैमा मा बुंदों नोङो ओइ जेबो नङा दे सान्दुं गरमसो एकदम फरसनोसै ना आराम बिन्दास एकदम